जे जोंनि खुगायाव गोसोआव मेलेमाव फैनाय लोगो लोगो मोनसे सोदोब आरोखि बे एबसु सोदोबा फैनाय लोगो लोगो जे बेखौ एसे सानखानांगौ आरोखि जे बर' हारिनि गासिबो सुबुंफ्रानो आरोखि एबसु माने मा बेखौ आरोखि बे बर' हारियावथ' दा मोननै फरायसा हान्जा दा जोनोम मोनबाय जा बे जेखौखि नों बुङा आरोखि जेनेबा मोननै फरायसा हान्जा दं आरोखि जोंनि बर'फोरनियाव दा नों जेखौखि बुङा जेखौखि नों गोसोआव फैया बेखौहाय सानै हयै बाथ्राखौ बुंनांगौ आरोखि जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा बेखौ आं खावलायो आरोखि जादों आरोखि जे नोंथाङा सोरबा पलिटिकेल पार्टि बिजेपि बिपिएल बिपिएफ नों सोरखौ जाय बखिया माया भिडिअ बानायनानै मा होना बेखौ आं जेबो नांजाया आरोखि जा जोंनि बर'फोरनि सिटुवेसना दा बेबायदियैनोखा बेबादिनो दा गावजों गाव बखिलायनाय गावजों गाव जावलायनाय बेफोरबायदियैनोखा दा सिटुवेसना बिदिनो दा माथो खालामनो हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरनाय थाबाय दिनै आं रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे दा बे भिडिअखौ लानानै फैदों जे ससियेल मिडियायाव जे भाइरेल जादों आरोखि बे जे सासे फेसबुक पेजनि बिगोमा फेसबुक पेज सालायग्रा सिनायखाबाय लोगोफोर नेरसोन औवारि चेनेल आंना फेसबुक ना बिथाङाहाय जे अल बर' स्टुडेन्ट इउनियन जे एबसुखौहाय डाइरेक्ट थांखिनानै जे बिराद गाज्रि भाषा जे पलिटिकेल पार्टिजों रुजुनाय बेबायदि खोथा बाथ्रा बुंनाय आरोखि जे आं बुंनो सानाखै जे नोंथाङा जे अपोजिसन पार्टि सोरखौबा बखियो मायो बे आंनि थाखाय जेबो नांजाया आरोखि आं बेखौ जेबो साना नोंथाङा जे बे एबसुखौ थांखिनानै बुंनाय जे बेसे एसे गोरोन्थि जादोंमोन आरोखि दा आं बुंनो आरोखि दे जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा दा माखासे गोबां दं आरोखि माखासे सुबुंफोरा जे बिदिनो डाइरेक्ट एबसुखौ थांखिनानै बुङो जे नोंथाङा जुदि पार्सनेलि बुंनांगौ दंबा मानसिनि नामखौ पार्सनेलि बुं नोंथाङा जे एबसु होननाय लोगो लोगो मोनसे दा बे आफादावखौनो गासिबो एबसु होनबा टटेल इउनियन आफादखौनो बुंनाय जाबाय आरोखि दे बे सासे आफादानो थांजोब्बाय आरोखि बयबो थांजोब्बाय नोंथाङा सोरखौबा बुंनांगौबा पार्सनेलि प्रग्राम बे आलादा खोथा नोंथाङा नाम लानानै मुं सुनानै बुंनो हायो जे बे खेबसेनो आफादखौ डाइरेक्ट बुंनाया नोंथांनियाबो गाज्रि जादोंमोन आरोखि एसे भुल आरोखि बे 100% भुलखा दे एबसुआ अल बर' स्टुडेन्ट इउनियन जेनेबा एबसुआहाय बर' हारिनि सिनस्रि बेखौ जों गोदो उन्दैनिफ्रायनो फरायनो मोनबोखानाय आरो गोसोआव थाबोनाय आरोखि साफ्रोमबो बर'फोरा जे बर' हारिनि सिनस्रि होननानै जे मानियो एबसुखौहाय दा बर' हारिनि जौगानाय जे बर' हारिखौ जौगाहोनायनि मिजिं जे सिमां बे खामानिखौ मावदोंमोन जे एबसुआनो बर'नि थाखाय मुभमेन्ट खालामबोदोंमोन बर' हारिनि थाखाय सेपारेट स्टेट दाबिदोंमोन एबसुखौहाय थांखिनानै बुंनाया भुल दा बिथाङाबो दा गोरोन्थि जानायखायनो दा बिथाङाबो निमाहाबो बिबाय जे जौ लोंनानै जे निसा बुस्थु जानानै जे मा बुंफ्लांखो गावबो बुंदों आरोखि गावबो बुंखाबाय जे आंनाबो भुल जादों आंबो भुल जादों होनना मिथिखाबाय गावबो भुल जादों मानाय बेखौहाय गावबो सिमान लाबाय आरोखि दा मिडियायावबो गावनि भुल जानायखौ दा निमाहा बिनानै लाबाय आरोखि बिथांखौहाय आंबो साबायखर बावगोन आरोखि जे भुला जाखायो जाबाय जेनेबा दे निमाहा लाबाय बे मोजां खोथा आरोखि एबसुनि जोंलागाव थुखायाव थुखांबा एबसु गैला दा दाख्लि जा 9 थारिख खालि बिदिनो लाइभआव फैनानै ओंखाम जानाय जायैनो आङो थिफा एबसुनि माबाफोरखौ एसे बुंनाय जादों दा बाव आंखौ भुल रं जाबाय होननानै दिनै मिडियानि गेजेरजों फोरमायहरफिननो थाखाय निमाहा बिनो थाखाय लिंहरनायखाय फैदों आङो दा भुलाबो जाखादों आंनो नायफिननानै आंनो माने खोथा रं जालायबाय मिस्टेक जालायबाय दुखु मोनखासिगोन बे बिदि साननाय फैखादों आंनावबो दा बेफोरखौ खिथाहरफिननो थाखाय दिनै सोंनाय जाहैबाय आरो आं भुल जादों आरोखि आंनानो रं जाखादों गैया
जोंनि बर' सुबुंफोरनि गेजेरावनो माखासे मानसिफ्रा दाबो दङ आरोखि जे एबसुखौहाय जे गाज्रि मुं सुयो मा दे दाथ' जोंनि बर'नि भिडिअखौ गुबुन हारिफ्राबो गोबां नायो दा जोंनि बर'फोरखौ दा गोबां गुबुन हारियाबो दा बुजिजोब्बाय रायज्लायनो रोंजोब्बाय एसे दा नायो आरोखि एफा एनै बिसोरबो दे मिनिगोनसै आरोखि नुयोबा बिदिखौ थ' रायजो नोंथांमोना हारिनि सिनस्रिखौहाय बेबायदि बखिनाया मोजां जाखायाखै आरोखि रायजो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो आरोखि बेखौ बर'नि गासिबो लिडारफोरानो माखासे लिडारफोरा गिदिर लिडारफोरानो सानसे समाव एबसुजोबमोन सानसे समाव एबसुनि मावथिफोरमोन बिबानगिरिफोरमोन बिसोरनो गासिबो एबसुजोबमोन आरोखि बिथांमोना जे बे आफादनिफ्राय थांनानै बे आफादनिफ्राय बे बिबान एंगारनानै जे राजखान्थि हान्जायाव जगदान खालामनाय बेफोरबायदि जोब आरोखि दानि सोलिफुबाय थानाय जेनेबा दानि सरकारनि जे CM प्रमद बर' बिथाङाबो एबसुमोन सानसे समाव एबसुनि बिबानगिरिमोन दा बिथाङाबो एबसुनिफ्राय एंगारनानै जानाय पलिटिकेल पार्टियाव जयेन जाबाय सानसे समाव गासिबो एबसुजोबमोन आरोखि बर'नि गिदिर लिडारफोरा आरोखि बर'फोरा गावनि हारिनि सिनस्रिखौहाय मान होनांगौ आरोखि मान होनांगौ आरो बिबानावबो लानांगौ आरो गावबा दायथ' लानांगौ आरोखि जे आंबो सासे जेनेबा बर' जानानै आंबो बुंनो हागोन आरोखि आंबो मेगनाव नुबोनाय आंबो नुबोनाय रोंबोनाय मिथिबोनाय बेफोरखौ आरोखि बुंनो हागोन आंहाबो बुंनायनि मोन्थाय दं नालाय रायजोफोर बयहाबो बुंनायनिथ' मोन्थाय दङ दंनायालाय नाथाय खोथाया बुंजायाबो खोथाया बुंजाया ओमफ्राय बेफोरखौहाय बासिनानैसो बुंनांगौ आरोखि नोंथांमोन रायजो भिडिअखौ आं एसेनोसै बेवहायनो दोनथ'नाय जानोसै आरोखि जे हागौमानि आंबो बर' हारिनि थाखाय मोजां भिडिअ कन्टेन्ट एक्सप्लर खालामनाय बा ब्लग भिडिअ कन्टिनिउ लाबोबाय थागोन आरोखि जों नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदो अननानै बेनोसै आरोखि